जालांनोबा लालायलायदों खायलें जालायलायबायलै खर'जिया ला टाइगार ओंखारना होनांगौनो बे समावनो टाइगार राजालाय दे आखाइ फिनाङा आखाइ बोखोना ला आखाइखौ बोखोना ला गस्लाखौ मोजां मोनदों दांहैबाव खनसे खिन्थु लेथ्रा जाबायलै दैया नहीं दालां गोलावा इतना धूप नुस्राला सान्दुंआ Video, Raza. Video लानांगौ नो गावखौ. Hi guys, video mudah. दे मोजां बुंब्रा.